खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 24 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जाब मोथायाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि सोमोन्दोआ गावस्रागोन, नखराव जेंना सोमजिगोन, गाज्रि सान। वृष राशि नखरनि सुखु गोमागोन, बिदा फंबायनि गेजेराव दावराव दावसि जानो हागौ। मिथुन राशि मदद मोनगोन, थांखियाव सौहैनो हागोन, मोजां खामानियाव आखाइ होनो हागोन। कर्कट राशि गोसोखौ उसुखुथु मोनगोन, थाथेरनो हायै जागोन, जेंना नुजाथिगोन। सिंह राशि समाजाव मोजां मुं गोसारगोन, बयजोंबो मान होजागोन, गाहाम सान। कन्या राशि खामानिफोरा आद्रा जानानै थागोन, साननायनि लैथोआव गबगोन, देहाया लोरबां जागोन। तुला राशि गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंगोन, मावनो लानाय खामानिफोरा जाफुंगोन। वृश्चिक राशि आसा खालामनायफोरा जाफुंगोन, थांखियाव गोरलैयै सौहैनो हागोन, गाहाम सान। धनु राशि लामा दावबायनायाव खैफोद जानो हागौ, रांखावरि खहा जागोन, सांग्राङै सोलिनाया गाहाम। मकर राशि जाब्रबथाय जानो हागौ, बायजोआव ओंखारनायाव गिनांगौ जागोन, साना गाहाम नङा। कुम्भ राशि सान्थि जागोन, बेसेन गोसा मुवा बेसाद मोननो हागौ, रंजा बाजाजों सम बारहोनो हागोन। मीन राशि हरखाबै देहाया गाज्रि जागोन, सहायनो हायै जागोन, गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।